Tini haino hainain hal-hali ashram bari BJP bodolni kaisa kotor joining program khlai jaka Basebari town hall nogo. O joining program Tripura motha bodolni 350 nukuni 1112 buta. Tripura motha bodol yakari BJP bodolni banaramka. Joining khainero no lamson haka nail hal-hali ashram bari ni candidate borongmana Ananta Debborma. Tripura sa hamgare mantri borongmana Bikas Debborma te nail hal-hali ashram bari amsani joto BJP bodolni adamsang. Paitago sayo khanareka Tripura motha ni joining khlai nai borongmana Tapos Debborma nai nai tamasaka chine hamkrai TV ni mangfliwa. Ani mung Tapos Debborma ang Sabzonal Chairman agai जों दिनै जेराव हासुनाय खौरां कमिउनिटि हल दङ जे दिनै BJP नि कायसा যোগদান सभा ओ सभायाव जों दिनै जतफाय जों दिनै जयन फैगा BJP आव प्राय 350 फेमिलि बा 1112 भोटार आ जागाव चिनेर लगिफाय जयन फैगा दिनै दिब्रामथा ब्लक कमिटिनि दुइजन सेक्रेटारि रमेन्द्र देबबर्मा राजकुमार देबबर्मा सह चिनि ब्लक नि मेम्बारबो दङ सन्तोष देबबर्मा ज्योतिष देबबर्मा तारपरे रतीश देबबर्मा तीन कमल कृष्ण तेलेंगा शक्ति तेलेंगा सह जो बिसिनी तिनी चेयरमैन रक यूथ नि लीडर रक डिस्ट्रिक्ट नि YDF नि दिनै सेक्रेटारि निरुत सह जों प्राय दिनै 351 फेमिलि जों BJP जयन खेबेके जे नोंथ' लाइथाने जराव साबजुनाल चेयरमैन दं हाजाराव दिब्रामथा याकारमाने कोनो कारण दं कोनो गेबें लाइमोन दं गेबें तो किछु गुरुय जे जों थानाय 2021 जेबो जों दिब्रामथानि बागै जों जारिर खलाय जों सामुंतां माने यागुलो जों नुका दुरुक डेभलपमेन्ट सामरो जों गोबां खलायलेका खलाय माने यागुलो नुका जखन बे विधानसभा इलेक्शननि परे जेबो सिंगल बादायमानि परे जखन दे स्टेटआव काय जखन दे सरकार खामानि एलएनसि थाका बेयाबा जों एडिसिओ काय आलादा सरकार किन्तु आ जायगायाव जों सामुंतांनि गभर्नमेन्ट आलादा आलादानि बागै जोंनि जनगणनो जों मानथाय सरकारि थानि बा जोंनि दफान बागै जों जेबो सुबिदा सामुंतां तुलनाय थानि गोबां मा गेबें जों डाइरेक्ट दुबैमाय आं आबन बागै जेहेतु दिब्रामथा अलरेडि स्टेट गभर्नमेन्ट बायसि जुदि एलायन्स सरकार थाइ दङ गाय जों डाइरेक्ट BJP खौनो जों थिना आमचायो जों जतनि हामग्राय तुनान बागै जों दिनै अर BJP जयन खालायगा